एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा 17सा बेमारि सुबुंफोरनो चेक राननानै होदों। गसाइगाव 30/12/2021 गोब्राब बेरामजों सैनांनाय सुबुंफोरनो 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा चेक राननानै होदों। केन्सार, स्ट्रक, टिउमार बायदि बायदि बेरामजों सैनांनानै रांखान्थि बेलायाव लोरबां जानांनाय सुबुंफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय चेक राननानै होदों। गुबुन गुबुन बेरामखौ नोजोर होनानै सोरनोबा 30,000, सोरनोबा 50,000 आरो खायसेया 15,000 रां महरै मोननो हादों चेकखौ। आरो बे राङा थोजासे नङाब्लाबो एसे सहाय जागोन आरो इसोरनि अननायजों गोब्राब बेरामनिफ्राय बारग'नो हाथों होननानै आरज गाबदों एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। लोगोसे फैबाय थानाय समाव थालांनाय मोननांगौ सुबुंफोराबो बे सुबिदाखौ मोननो हागोन होनना फोरमायबावदों एमएलए बिथाङा। जाबाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों विभिन्न माने एलेकायाव एबा आसामनि मोन 126 समस्तियाव बेवहाय जायफोर रगिफोर ट्रिटमेन्ट लागासिनो दं, बेजों लोगोसेयै स्टुडेन्टफोरनि थाखायबो बेवहाय माने स्कलारशिप होनाय जायो। थिग बेबादिनो दिनै 28 नम्बर गसाइगाव समस्तिनि थाखाय फार्स्ट टाइम जोंनो 17टा जोंनो चेकखौ हरनाय जादों चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों। आरो बे चेकखौ गुबैयै जायफ्रा विभिन्न धरननि लोमजानाय साजानायजों नाख्रेबजानानै दङ बिथांमोननि मुङाव बेखौ हरदों। आरो जों दिनै नुनो मोनदों सोरबाया केन्सार पेसेन्ट दङ, सोरबाया किडनिजों नाख्रेबजानाय पेसेन्टफोर दङ आरो बिदिनो गोब्राब गोब्राब माखासे पेरालाइसिस बायदि मैयाजों जाय बिथांमोना सैसोनानै दङ बिथांमोननि लिस्टखौ एबा मुंखौ लानानै जोङो सरकारनाव साबमिट खालामदों। गोबां पेसेन्टफोरनि लिस्टखौ जों साबमिट खालामदों। बेनि गेजेराव दिनै 17टा फैबाय। दा 17 जन पेसेन्टफोरनो जोङो बे चेकखौ जों दिनै गथायदों आरो मिजिंथिदों आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे मोनसे मोजां थांखिजों बिथाङा खामानिखौ मावनो लादों आरो बेबादिनो निस्सय बिथांनि हेफाजाबै बेबादि जुदि फैबाय थायोबा जोंनि लोमजानाय साजानाय जाय बेरामिफोर दं बिथांमोनहा जोबोद माने रेहाय मोनगोन। आरो बिनि थाखायनो बिथाङा बे मोनसे स्किमखौ लादों। दा जों मिजिंथिदों जाय बिथांमोनहा दिनै बेखौ मोननो हाबाय बेनो थोजासे नङाब्लाबो नाथाय बिथांमोननि थाखाय एसे हेफाजाबाव होगोन होनना जों मिजिंथिदों। आरो बिथांमोना इयुन समाव जाहाथे बेखिनि फैसाखौ लानानै जाहाथे बिथांमोननि मोजां ट्रिटमेन्टआव बाहायजायो आरो बिथांमोना इसोरनि अननायाव गाहामैनो हामथों जों बेखौ मिजिंथिदों। आरो गोबां मानसिफोर आरोबाव जोंनो गथायनानै दङ आरो बेखौबो पेज वाइसआव फैयोबा जों होलांबाय थानो जों नाजागोन। जों मिजिंथिदों खम बेसि परिमाणे जाहाथे जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोना मोनथों बेखौ जोङो जोंनि फालारफोरबो नाजागोन आरो निस्सय आसाम सरकाराबो बे रोखोमैनो होबाय थानांगोन। नोंथाङा मा जाहोननि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बे चेकखौ? आंनियावहाय बिदिनो अभारियाव केन्सार जादोंमोन, बिनि थाखाय आं एप्लाइ खालामनाय जादोंमोन। दिनैहाय चेकखौहाय नोंथांमोना बबेनिफ्राय मोननो हाखो? जोङो दिनै चेकखौहाय बिटिआर गोदान सरकारनिफ्राय मोननो हादों। बिनि थाखाय जों बिटिआर गोदान सरकारजों हामबाय होननाय थाबाय। नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनानै बेसे गोबाव जाखोमोन? बेखौ एप्लाइ खालामनानै बिदिनो माबा जाबायमोन खोमा 3 मास 4 मास बिदि जाबायमोन। बेसेबां रांनि चेक मोननो हादों? 30,000 बा 30,000। औ। आरो नोंथांजों लोगोसे साबेसे मोननो हाखो? 17 जन।